गामिनि सेसना जोंनि रायजो जानाया दुखु दाहा सहायनांगोन नोगोरनि नङा सना जोंनि संसारा गायनाय फुनाय मावफानांगोन अखा बोथोर दैज्लां बोथोर जिहेतु गायनाय फुनायनि दिन जों दा माइ गायनो थांखादों नै बेखौ लाबाय दै लाबाय जि लाबाय बेनिफ्राय फिसाजो गायगोन जोंना माइ गायगोन लेवारा ओरै ओरै र'राबासो मिथिगोन होमबा जों थांबाय थायो दुब्लियाव नायनोसै साहाबो लादो ओमफ्राय नायनोसै बेसे गायदो मानसिफोर नायहैनोसै आरो बेखौ होमबा थुदो जोंहानि दुब्लिखौ नायनोबा 10 जन रुव'नि